abo to opposition leader je opposition je Tripalian hamjagia je IPF tun hamjagia abo kok sanai no abo ang kono bebrang jagia je kono borok obai kok sanai tini tini IPF ti tini samang khai tongwani ba जों je जों tini activity cholai tongmani abro naini public job abro nai IPF ti जों 19 दिन ang challenge samano ke budol 19 दिन लागातार borok amhai sinjamsin khlaimia थांनाय 2017 बाहायनो जों डाउन टू डास्ट जों बन खालायखा तेबानि बासननो खनायमान का जे जेफुरो बरकनि हापांनि जराव नरक सिएबि नो केबेंगि प्रोटेस्ट खाया थांतनि वो बन्द खाया थांतनि वो नरकनि बदलनि साकाव सफरब जाखा केस खायजाखा बुजाखा के आवनल नरक नोंताव साकबाय थां हासेनि लुकुरनो बबाहाय कक सानानै मुसुंनाय आ जागावो कि पलिटिक्स माइलेज नाहानानि बागै सिमदा सिपिएम खलायतों ना सय सय si beno kebengai si no na sile jakin na borok protest khlai tong na niban nung CPM patino to abo sailab kroi boro je sarkar tongfro kok sama alada sarkar krifro kok sama alada tini singnukha jokhon te 2000 ang moitomano 1992 o 1993 o CPM rok direct sau je Tripura o inle parimari nai inle parimari babro dabi khlaio edisino taibo khomotarawoi mane borok rena bagi borok dabi khayo apro borok power kri apro jud amal ang kaham ke saimano apro borok lama onkhalayo nini TYF ro TSU nini GMP borok lama lama hinglayo edisino lene parmi chalo ma khalanai edisino mur par marnai haini borok apro lama lama onkhalayo edisino tui borok apro onek kok saka apro ni 1992-93 rogo apro Congress by TJ सरकार सरकार 5 मिनट परेगो बर कक सालिया एडिसिमा गुर कक सालिया अब तो पब्लिक सिने बिले अब इतिहास न असले बरक सिने नांगो बर सरकार हिंखाय बर सबजि कक सानाय तब बरक दाके Tripalian सानायसै CPM रक तब पब्लिक बर करि खेबन नकलगो तब बरक मासम जांखो सिखनाखा Tripalian बिलाय गाहाम अब हायनो अब के तब बरक मदे बखलायखा अब बरक सानाय किन्तु बरक बखाबाय साया जस्ट पब्लिक नो माने गुमरे खायनो बागै पब्लिक थकेना बरक मो सानाय अब कोन बेपारिया जोंनो उइतबो से बरक आपरो बरक कोन प्रतिबाद खाया तब से प्रतिबाद खाय दंखा अब बागै जे पार्टी जे नेता दे दल ताम कक्सा ताम सामुताङै दं अब पब्लिक नो जा थाखायनाय IPF नि कर्मचारि जों IPF ति दिन आंखोसा मन्त्री हे ट्राइबल मिनिस्टार आं दायित्व दंगो किन्तु आं आबनो आं मासावो आनि बरक दरिसि Tripura दरिसि आरो दरिसि हामिया हंख्लाय Tripura दरिसि आरो नस्त थांखाय अब आं बाथौ दं आं साव द आं हेज मिनिस्टार आं अब सानो दरकर किन्तु आं हेज नेशनलिस्ट माइन्डेड बरक खरकसा आं ट्राइबल सामखाय फैयो आं टेसेब खाय फैयो हाय खाय आं ह्युमेन राइट बखलायखा आं सारा बिश्व पृथ्वी गुरिखा आनि जे कक सामाने तिनि पॉइंट आं सामानो आं चैलेंज सामानो आं ओ कं साइ दंखो आनि कोनो और खख होइकरै आं जेनेबा थांखा आं जेनेबा 6 बार थांखा सबे 6 टाइम आं कक सागा जेनेबा रेकर्ड नायदि आं सारा बिश्व पृथ्वी गुरि दंगो आं बो कक सागो आं कोनो दिनो आगे कक सामानि बाय ता कक सामाने कोनि फेलाया अब बरं नुगि दंगो दा Tripurani problem to illegal immigrants हायनो हाय सानानि कक लायो गजारो 5 बছর बाद खायगां के 25 प्लस 30-35 बছর बरक सासन खालायजाक ओंखाय बरकनि हापांनि जराव कि फातार हासनि फातार हानि फायनाय रकनो कासु जागलिया दा दिनि आसके Tripura सारक माइनरिटी नि थानानै नांखा बबाहाय फिरक मुं दं CPM तामो खलाय दं आगि ताबक नरक तामो खलायका नरक बबाहाय के डिफारेंस खायनो आफ्रे के बर मुइतुमैया आफ्रे बर थुइ दं ताबक बर थुमा बासाखा ताब बर सरकार करिखा पावर करिखा ओंखाले बर ताबके बर अब बर आगे थुइ दंमोन अब सिसाखा ताहायसि आगे साया ताबस अब पब्लिक जबाब नाय अब आं मेबर जमाते जबारान नांगिया जे बरक दे कान्डु किटु खायमानि बरक 25 बছর खायथांमानि आपनो ता कमप्लिट खायनाय अब कमप्लिट ब्रि सानाय बरक ताब जेसेबो साथुं जेसेबो कापथुं बर इभ्यास खालियासि बसखाङो तो एडिसि इलेक्शन जों खनायमान खानरक ब BJP बाय आलका के बासानानि थाङै दङ बबहाय वान सकलाय दं BJP बाय आलका के दा बासानाय ना BJP बाय गथालै हायना हाय विधानसभानि हायके एलायन्स पार्टी कन्टेस्ट खाया थाङै दं बबहाय रकनरनि दाबो आबो जों ताफोरनो सटिक डिसिसन जायखौ जोंनि केन्द्र कमिटि आतलायनाय आबो तै जों आबो तै तां राइट दाव आं आबो क्लियर कमेन्ट खालामनायखौ
जों बर' बाय थानसालि बासनाय आलकादा बासनाय अब जों सालाय दङ किन्तु पाब्लिक नि सेन्टिमेन्ट नाय जों चलाय दङ पाब्लिक तामसा तो पाब्लिक दरेसि जोंनि पार्टियाव दरेसि साखांखौ जों एকক बासनाय जेरै पाब्लिक साखांखाय थानसा बासनाय तामखायबा जों अमनो खोनावो जों साइमोन जे जों ताबक जों सरकार चलाय दङ जों जा आइपिएफटी जोंनि 8 जन एमएलए दङ 2 जन मन्त्रि दङ दा पाब्लिक सानाय जे जों ताबक 2 बोसोराव जोंनि आइपिएफटी जे सामखाय दंमोन अब आं गर्वके सामनैया जों किछासो सामखायखाबले ताबरनि जोंनि रन्दी एडिसियाव जों ताबर मुरपाट ताबो सिनाय अब अलिदों जों सिनाय एडिसियाव ताबक आगु 1 बोसोर बिसिंगो आं खागावो जों अनेक किसु जों खालायमानाय ताबरनि 30टा हयते 50टा सिट दंनाय गतैबो क्षमता बारायनाय तैचिनि अब जों सागा जे कलेजाव ताबक एडिसियाव जों निनि एडिसि टाउन जों टाउनशिप जों खालायना बागै जों अब साइ दङ जों ता टाउन खालायनाय गताबो जे एडिसियाव कन्ट्रि नगर पन्चायत करै मुनिसिपाल काउन्सिल करै अब ngै थांनाय तारमाने जों अदेकनो जों पावर मासिनाय रां मासिनाय जों ताबो गोबांमा जागा जों सालायखा जोंनि चिकन बाजार दंमानि ता बरकाताल हाय मान्दाय हाय जम्पुजला हाय किल्ला हाय ओमफ्राय गोबांमा जोंनि बाजार दङ जोंनि एडिसि एरियायाव अब जों टाउनशिप गुसना खायनाय ओके दरि वान्स दरि जों डिक्लार खायखांखाय टाउनशिप टाउन गुसना खायखाय अटोमेटिकली रां माननाय ताबरनि जोंनि हस्पिटाल फर एग्जाम्पल जों खुमलंगाव जों बार सावो जों खायो खुमलंगाव कटरमा हस्पिटाल मा खायनाय जों हाइटेक हस्पिटाल मा खायनाय जों उसों बिल पास लायखा अब जोंनि केबिनेट एप्रुभ लायखा जों खुमलंगाव बाहायनो जों ताबो कायसा हस्पिटाल खायनाय अब कनफार्म खा अब जीबी हाय खायनाय ताबो जों प्रोजेक्ट तरि खाय दङ जों खुमलंग हेडक्वार्टाराव जों अब दिनै डिस्ट्रिक्ट यानि अब दिनै रन्दी जीबी हाय मेडिकल कलेज प्लास हस्पिटाल अब खायनाय बागै जों अब अलरेडी जों प्रस्तुत दंखा अब खायजागनाय इखौ अमाहाय जों तुरतुर आगौ दं आं खागावो जों तिनि एचिभमेन्ट टिप्रालेन्ड मा एफानो टिप्रालेन्ड तो अब प्रसेस चलाय दंनाय ताबोनि आं खानागा रिसेन्ट खानागा बुदुलेन्ड ता बरनो यूटी इउनियन टेरिटरि बर अफार खाय दं खानाव अब आं बे सरि सामया अब कनफार्म याखो आं बर काउसलाय दं ता बुदुलेन्ड आगौ दं खबरनि ता बुदुलेन्ड ताबक टेरिटरियेल काउन्सिल दंमोन ता बुदुलेन्ड बर यूटी खायना बागै बर पसाबलाय दं खानाव जों बुंनां खाना नाय दंमोन आमने बागै जों जे ताबक मानि टिप्रालेन्ड नि सानमंगो से टिप्रा सारकनो बुदना विनर खापांगो फायमानि के टिप्रालेन्ड बो स्टेजो दं बरक कजाजाक माननानि तै बिसक टुगनाय ख तै बिसक मुभमेन्ट खना नांनाय आबरकनो टिप्रा सारनो किसा स्राय स्राय खालिदा जों नायदि जोंनि थिनांनि बाथ्रा वानसावो जों काहामके साइमाखा आबतिनि आइपिएफटिनि बिसास जों दरेसि तिनि टिप्रा सारक जों जुग जुगनि बागै थिनांनि बागै जों हाजार हाजार बছर जों थाङै थांनानै गाप्लायखो थांनानै बैसाग गोरोंखो थांनानै जों बुगुंथि साय कक सानानैखाय टिप्रालेन्ड नांगौ जों बेहाय खालायो जेसेबां उंथों जों दरे बर' मिक्स के दं हांख्लाय जों अनेक बादा फायनाय जों जेनि बोखानि सामुजों खालायनाय जों स्राय स्राय खालाय जों इच्छा मथे जों दंमायनाय जों सिउ बोरैबा जों सावा तिनि भबिष्यतनि बागै जों आल्टिमेट सल्युशन आपण बारबार साव जों आल्टिमेट सल्युशनखौ जों टिप्रालेन्ड नांनाय स्टेटहुड नांनाय एसे बांनाय एडिसि एरियायाव नांनाय अनेक बर' आसले अनेक बर' सियादै कक साव टिप्रा दंखै तम टिप्रालेन्ड सालाय दं टिप्रालेन्ड तो एडिसि एरियायाव तो सालाय दं ओंखा आबो तिनि थिनांनि बागै गाहामंनो जों आबो जों बेहा सालायो इन द मिन टाइम ताबो जों लुखाना एडिसिनि आबो सबसे मन वाना संसा जों एडिसि मा माने प्राय 35 बोसोर गाखा आसले जों बर' स्टाडि खालाया फराया नों नायनायदि कार्बि आंलं एडिसि नायदि बर' बुसु खमाता माइ दं पावर माइ दं खासि हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल गारहल डिस्ट्रिक्ट काउन्सिल जत डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय अनेक पावरफुल बरं तिनि टिप्रानिखे एडिसिनिखाय पावरलेस आबो जों सिगां नांगौ सिगां ताङै माहेंखा बैले एन्जय खायदों प्राय 30-40 बोसोर जों एडिसि मा प्राय 35 बोसोर गाखा जोंनि सबसे लेस पावर तिनि जों कुनु खायमिया नोंनायदि खासि हिल बर टेक्स कालेक्ट खाय दं खासि हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल हाके बर टेक्स कालेक्ट खायो जों खायमिया जों लेस पावर तान बांगैबा आबाङै ताबो एडिसिनाव जरेसजों तैसा ताबो 30 तिनि एम दं एमडिसि दं 13 होय ताब 15 नाय अटोमेटिक बारायनाय तिनि खमता बारायनाय तैबो जों रम खानाय ताबो डिपार्टमेन्ट ताबो तमाने प्राय 14-15 दं तिनि डिपार्टमेन्ट 14-15 ताबो नि प्राय 43 नाय 44 नाय डिपार्टमेन्ट अटोमेटिक बाराय दं तिनि ओके अमा हाय पाराय दं के आबो ता प्रसेस आबो अपरफोर चलाय दं खमता तै बारायनाय गजों तैबो सक्ति सालायनाय अटोमेटिक टिप्रालेन्ड फाय थांनाय नों हाय हठात मायब्ले खरकसा बराव नों मादिं पास लायखो नों एमए पर मायब्ले मादिं पास बाय करे नों 12 मा परनाय बीए मा पर एप्रो एम पर नायब्ले
Amo ta ekta process. Tabok ADC onek khumata manai ang saimano tinta land power manai. Land power maka to brai chin bang khamang nai. Tabo tini fan rok thing nai tin new khlai manai chin kabang ma department tin ta ma ke to abo chin bang kaham. Abo to chung bade khlaiya. Abo no sawo meantime je nangmani no chung abo nagra nai. Chung abo chung jo saimano tabok tini ADC bahine chung dersi ta mur power makha banini the land power makha then finance the power manai tini MLA bangnai MDC bangnai amai ka to automatically abo to processing tong tini development manan bagai kintu chung development phagi tong ya